बसुमतारी सारा कालभार बक्स लुनानै होबाय नोंथांमोना बेवहाय माबायदि गोजोननाय मोनदों? जों बिराद मोजां गोजोननाय मोनदों। जोंनि थाखाय दैज्लाङाव बिराद खस्थ' जायो। जों दै बारनाङोमोन बोरमा मोसौ खानो। जों जेखौ लुबैदों बेखौ मोननानै बिराद मोजां मोनदों आरो दा। मा गामि होनो बेखौ? निलागुरि होनो। निज्लागुरि होनो। रन्जित बसुमतारी जे नोंथांमोना जिखिनि खामानि हरबाय गोलाव समनिफ्राय सिगांनि समाव बिबायदि बिपिएफ सरकारा मावफुङाखैमोन नोंथांमोननि जेंनाखौ? गैया, जोंनि जायगायावथ' मालाय जाय मोननाया मोनदों। जों खावसेयानो जेबो मोनथिया, मोनाखैबो। बेखौबो खिथाबाय थादोंमोन, मावाखैनो आरो। जों दा बे सारनिफ्राय मोनबाय आरो दा मावनायखौ। दा मा बुंगोन बिटिआर सरकारखौ, प्रमद बर'खौ, रन्जित बसुमतारीखौ? जोंनि लुबैनायखौ मोनबाय नालाय मोजांखौनो होनबाय आरो जोङो। मोजां मोनबाय, गोजोननायबो मोनबाय। आं हफाबस्ति गामिनि सेल्फ हेल्प ग्रुपनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बा बुककिपारबो आरो। ओमफ्रायहाय माने जोंनि गामिया सिगाङाव बिराद गोदोसोनानै दङमोन। ओमफ्रायहायो बिपिएफनि आन्दारावथ' सिगाङावहाय बै जोंनि ससे ग्रेभेलाबो जोंनि रायजोनि थाखाजोंसो गारनाय। ओमफ्राय बे ससेयाथ' फ्राय लामायानो गैयामोन सिगाङावहाय। ओमफ्राय ओरैथ' दैयानो बै हाखा खुन्थामोन आरो। ओमफ्राय बे बक्स कालभारखौ सारमोनहा हरबाय। ओमफ्राय बे मा होनो सुङाखौ 6था हरबाय सारमोनहा। ओमफ्राय बे लामाया ग्रेभेल जाबाय आरो बै बुहुरसिम। ओमफ्राय दा जाजोब्बायानो गासिबो माबायानो लामाया जेनेबा बे ससे जानांगौ खिनिया जाजोब्बायानो। ओमफ्राय बे ससे दंबावसो नैबे थांलाय फैलाय हान्थामेलानि थाखाय मोजां मोनसे खामानि मावनानै होबाय। बिनि थाखाय जोंनि हफाबस्ति गामिनि रायजो राजाफोरा माने गोजोननाय फोरमायदों आरो। सिगाङावहाय बिदि होआखैमोन बै बिपिएफनि सरकारफोरा। दा बे जोंनि इएम सारा बेखौ होफैनायनि थाखाय जोंनि रायजो राजाया गोजोननाय फोरमायदों आरो। दिनैहाय जोंनिनो सार रन्जित फैनायनि खेथ्रआव आङो 1 नम्बर खाग्राबारिनि एक्स गावबुरा जानानै आं हामबाय होदों। आं मानो हामबाय होदों होनना बुङोब्ला जागायजेननाय जोनोम मोनजेननाय जोंनि इउपिपिएलनि जेनोखि सार रन्जित बिथाङा जे हाबाफारिखौ मावदों मोजाङै मावगासिनो दङ। दिनै आङो बेखौहाय गावनि आंगो बायदि साननानै दिनैहाय न'खरसेनि बायदि आङो साननानै आंनि जेनाखि गामिनि नांगौफोरनि खेथ्रआवहाय सारनाव आं आबेदन खालामदों। बे आबेदन खालामनाय जिरादफोरखौ जे सारा खालामना होजोबगोन होननानै आं आसा थादों। बेखौनो आङो आंनि आसा थानायानो जोंनि जेनाखि जे कम्पानि जिजेम कम्पानि जल जीवन होननाय दङ मोनसे दैनि प्रब्लेम बे मोनसे। आरो मोनसे ओरैहाय जोंनिनो जेनाखि लामा दलां बानायनांगौ दङ बेखौ आं आसा थादों। बेखौ आं रायथिजोबखाबाय सारजों। आरो बेजों लोगोसे जोंनि जेनाखि इयुथफोर दङ बे इयुथफोरा जेरैबायदि रायज्लायदोंमोन सारजों आङो बेखौबो जोंनि इयुथनि थाखाय थिरांथा लानायखाय सारा आं गोजोननाय मोनदों। दिनै जिथुनाखि नोंथांमोननि नैबे गामियावहाय मोनसे मिथिं जाग्रा हल लुनानै होबाय, मा बुंनो सानो? बेखौहाय जाफुंसारहोनायनि थाखाय आं खुसि दं बा गामिनिबो बहुत रंजानाय दं। सारनि सायाव गाज्रि प्रब्लेम गैया। दिनैनि दिनाव जोंनिनो बे बिटिआरनिनो फरेस्ट बिफाननि इएम रन्जित बसुमतारीया दिनै जोंनि बे फरायसालियाव मोनसे कमिउनिटिखौ अपेनिं खालामफैदों। बेनि थाखाय जों गोजोननाय मोनदों। आरो बिथाङा बुंदों जे माने सेकेन्ड टाइमाव आरोबाव 15 फार्मासनि फैगासिनो दं होननानै बुंदों। बेखौ हरनो होनदों। बिनि थाखाय जों जोबोर गोजोननाय मोनदों। आरो जोंहा फरायसालियाव जेसेबां जेंना जादों आरो बेसेबां जेंना दं बिथाङा जोंखौ सुफुंहरगोन होननानै जों आसा खालामो। आरो खावलायबावो फरायसालियाव गोबां जेंना थायो। माने फोरोंगिरिफ्राथ' बेन्चार हिसाबै जेबो मोना। दा बेन्चारनि फरायसुलिफोर जाखिनि बिथांमोननि बेन्च डेस्क जिरायनायनि जोंहा थोजासे नङा। जाहाथे बिथाङा थाबैनो बे सामार भेकेसननि सिगां जाहाथे बेन्च डेस्क जिरायनो थाखाय फार्निचारनि थाखाय बिथाङा लोगोसे जोंखौ मदद हरबावो। आरो लोगोसे फोरोंगिरि बिथांमोनहा बेन्चार हिसाबै जेबो बिथन मोना। जाहाथे बिथाङा बे फरायसालिनि फोरोंगिरिफोरनिसिमबो जाहाथे न'खरखौ नायहरनो थाखाय माबा मोनसे सुबिदा हरो। बेखौबो आं दिनैनि गेजेराव आं खावलायहरनाय जाबाय। आरो आसा खालामो बे फरायसालिनि मोनफ्रोमबो जेंनानि थाखाय बिथाङा जोंखौ थोजासे मदद हरगोन होननानै आं बिथांखौ खावलायनायजों लोगोसे दिनैनि दिनाव बिथाङा जोंनि बे नाकेदारा जोंसार एमइ स्कुलाव कमिउनिटि अपेनिं खालामनायाव नुजाफैनानै मोजां हाबाखौ मावफुंफैनायनि थाखाय रोजा आङो बे फरायसालिनिनो सासे लेङाइ फोरोंगिरि एबा एसिस्टेन्ट टिचार हिसाबै
बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। बे लामा बानायनायाव गामिनि थाखाय सुबुंआरि सुबिदानि दारै बिथांनि मा मावना होबाय जों जोबोरैनो मोजां मोनदों आरो दिनै मोजां मोननायजों लोगोसे जोंनि रायजोआ ओंखारनानै जाहाथे EM सारजों जोङो मदद होनानै दिनै दुवार मुखलिखौ खालामनाय जाबाय जों नुनो मोनबाय। जों बेखिनिखौ बुंनानै आं थाथ'बाय। आरो सिगांनि समाव आदै नोंथांमोननि खामानिखौ बा नैबे लामाखौ जायाखैमोन नामा BPMनि समाव मावजायाखैमोन नामा? ओहो बे गैथ'वामोन जायाखैमोन। दा जोङो बरदाङि थिबरन देरो आरो माने बरदाङियानो थिग हेडमेन सासेयानो खिन्थु जोंहा दिनै गामिया सामलायनो हानाय नङा होननानै आलादा गावबुरा दानायाव जोङो बरदाङि थिबर होदेरनाय जादों आरो। दानि सोलिफु सरकारखौ नोंथांमोना माबायदि मोनदों? सोलिफु सरकाराथ' मोजाङानो सोलिगासिनो दं दा बर्थमान। दा बे मोजाङै सोलिनायावथ' बे मोजां लामा बा मोजां माबाया फैनाय जादों जोंनाव जे सिगांनिफ्राय जोङो इसेबां खाथिदों आरो माबादों मदद होदोंब्लाबो जोङो भटजों बा बायदिसिनाजों मदद होदोंब्लाबो जों दिनै लामा दोंसे जों मोनाखैमोन। दा दिनै जोंनि मेगनाव जोङो दिनै नुनो मोनबाय UPPLनि जे EMआ जोंखौ नायसनदों आरो मावना होदों। दा दिनै बे मावनायाव जोङो थाफानो मोनबाय बा दुवार मुखलियाव जों नुनो मोनबाय। जोङो दिनै आइ आफा रायजो राजा बयबो मोजां मोननानै दिनैनि दुवार मुखलियाव माने मदद होफैफानाय जाबाय। दिनै आं जोबोर गोजोननाय मोनदों जोंनि UPPL सरकारनिफ्राय जोंनि बे आमबारियाव बे गामिनि ओरै लामाखौ गावनि फरेस्ट फान्डनिफ्राय जे लामा खोनानै होदों जोङो बहुद उसुबिदामोन लामाखौ माने गामि सेर सेर मोननायावबो जों बहुद दुखु मोनोमोन लेवार दावखा जायोमोन दिनै बेजोंनो न' सेर सेर माने सेन्ड ग्रेभेल होना होनो थाखाय बिराद धन्यबाद थादों। जे ओरै खना खनला खामानिया जानानै फैदों बिराद मोजाङैनो ओंखायनो आङो आंनिफ्राय UPPL दलखौ आं बिराद बाख्नाय थादों आरोखि। ओरैनो माबायदि खस्थ' जायोमोन नोंथांमोना? खस्थ'आथ' जोंनि फरायनाय आरो गायनाय फुनायाव बिराद खस्थ'मोन। बै साहाथिं मोनसे लामा दङ दावराय गाबनाय होननाय एकदम ओरै मोसा गावनाय दङ ओमफ्राय फाथालसानानि दङ। बे गथ'फ्रा जोंनि ओरैहाय स्कुलाव फरायफैयो सिमलागुरियाव ओमफ्राय बै मारुपारायाव दा बिसोरो बिथांमोन फंबाय बाबुमोनहा दै गानांला आरो जोंनो माखासे लामाखौ सरकार गोदाना मावनानै होदों जोंनो हरदों फैसा जों मावनानै होदों आरो गामि ओनसोलाव ओमफ्राय दालां फिसा फिसा बिदिनो जाब जुब दालां लुनानै होदों आरो जोङो। सिगांनि समाव बेफोर लामाया एकदम गैथारामोन हाब्रु हालामोन आरो एकदम नायजायामोन खना खना हाग्राजोबमोन दा एकदम साफायैनो जानानै दं आरो जों। आबाद मावनायनि बेलायाव दै जगायनाय आबाद मावनायनि बेलायावथ' आरो मा बुंबावनो जोंनिया एकदम माने साफ्रा जाब्रा रोगानायावनो फाफ्लि बायदिसिना बिराद खस्थ' मोननानै हयथ' हा लानो साननै गाहाम बन्द' जायोमोन आरो मावग्राफ्रा आबादारिफ्रा। दा जोङो सिमला बागानाव नैबे स्कुलनि सोनाबजों दहाय सारमोननानै नायनानै फैबाय जोंना खामानियाबो कमप्लिट जादों आरो खोलाजों आवगोलनियावबो जाखांखाबाय देग्लायनि बोसोराव बे थांनाय बोसोराव गायनो मोनबाय आरोखि। आरो उननि समावथ' आरो बिनिफ्राय साबसिन जाबावगोन होननानै आं सानो आरो दा बेनो।